हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो बर'नि गोदान शर्ट भिडिअनि आपडेट लाना फैदों। सेथियाव दङ GFP प्रेजेन्ट चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा गुगल बाबा 6थि खोन्दोखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां कमेडि शर्ट भिडिअ लाना फैयो। बे भिडिअनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिप्शनाव होना दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। सोर नोंलाय? नैथियाव दङ कफि प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोना सिमांनि रानि शर्ट भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा रमान्टिक शर्ट भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिप्शनाव होना दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। What nonsense! आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुना हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो शर्ट भिडिअनि आपडेट लाना फैगोन।